and rock. Happy New Year! माबादि फिलिं मोनखो दिनैलाय गुसुआव पिकनिक जानायालाय गोजांनाय पिकनिक जाबाय दिनै हेपि निउ इयार नै जाफैबाय गासैबो नै आदायाबो जाबाय बे आदायाबो जाबाय सावग्राया सावगासिनो दं Hello friends, ना पिकनिक जानो ओंखारबाय आरोना दायो जों आइपवालियाव थांगासिनो आरोना पिकनिक जानो ओमफ्राय सार सपना जोंखौ इनभाइट खालामदों आरोना गावसोरजों पिकनिक जानो ओमफ्राय गोबां आर्टिस्टफोर दंफैयो आरोना नोंथांमोना नुनो मोनगोन आं दाहाय दिन्थिलांबाय थानोसै आरोना नोंथांमोना स्टमा जोबजासे नायलांबानो जाबाय स' भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लेट्स गो ओमफ्राय बाहाय नोगोर गारि खारदोंमोन ओंखायनो आङो भइसआव होफिननांगौ जादों आरोना नै लोगो मोनजेनबायानो आदैमोनखौ Happy New Year! Happy New Year! New Year! Happy New Year! Dong kuala kanai जायगायाबो आदै दावराव खुलु बेंटल मोनबाय नै आइपवालि थांगासिनो आदैजों नै सिङाव ओमफ्राय नैबे गारियाव खेबासो खेबाय उनथिंजाय लोमदों दा नै बिसोरनिखौ माबा फल' खालामगासिनो आरोना जोंहा लामाखौनो नुवाखै नालाय आदै सोमखोरमोन दङ ओमफ्राय बाबामोना थांग्रोबाय खोमा गंथामखा गारियानो मा बेसार र' बे खरस खालामनोसै नि बाबा फाइनालि आइपवालि मोनबाय आं बे लामाखौ फसायखादोंमोन जा साइज बानायखादों लिरबाबो जागौमोनलै खुवायासो नुहुरला हाब मानसिफ्रा बेरायगासिनो बिदि समाव बोरै भिडिअ लागोनलै मुलिफोरानो फुरा फट'खौनो मोजां नुनाय नंला लारसो नुजोबगोन माथो फट' लानांगौबाबो दैयानो गैया रानसिनबाय जोंना फैबाय एसे गिदिर खुवाजों नुहुरला बिदिनो एसे माबा एसे दं 조만 잡 아웃자 에से 같이 타브라 fida 아자w 치킨 흑하나고 나마 자크 가난간다 서프바이 우리 자크 खुवाजों बांद्राय मोजां नङासै खुवाजों बांद्राय मोजां नङासै हाग्रामा दालाङाबो नोगोर गोबाव जादों फट'शुट लाग्रा मोजांथार महाय दानि जेरावबो फिरफिला
बिफां दं नाथाय फिथाइखौनो मा माथो जाजोब्बाय लागाव जोबजासिमखालाय मानसिफ्रानो फुल जाजोबखाबाय मानसिफ्रानो बाहायसो दंफैयो जोबजासिम मानसिखालाय माथो नै कारनिफ्राय ओंखारनाय लोगो लोगो बार आयु गोजांनायाव बार थैखाबाय ओमफ्राय जायगायानो गैखाला आरोना लुगैफोर आइपवालि फुल जाबाय आरोना आयु जायगाया हले सयथिबो दालांखौ नुहुरखालालै खुवाया नै जोंना लकेसना बेनो आरोना फाइनालि रेडि जाबाय मामिया नै माबा सालाक हागासिनो ओमफ्राय नै दाउबो हांगासिनो ओमफ्राय रिल्सबो लागासिनो ओमफ्राय नै हांखागासिनो नै ओंखाम जानोसै आरोना जागोनसै आरोना नै लाबोखादो आरोना बाहाय खालि अमाल' सावफैबाय गायनोसै नै जोंहा लागाव बेफोरसो पिकनिक हदे एसे रानग्लुंबायनाय माबायदि फिलिं मोनखो दिनैलाय गुसुआव पिकनिक जानायालाय गोजांनाय पिकनिक जाबाय दिनै हेपि निउ इयारनि जाफैबाय गासैबो नैबे आदायाबो जाबाय बे आदायाबो जाबाय सावग्राया सावगासिनो दं सासे आदायाबो जाबावबाय beneran daurau ada daurau हमेशा के लिए रहेगा daurau ndera नोंनि बिना हररा बिनि खोथाजों लिंला बारा बेनि खोथाजों लिंला आरो दे गारियाव सोना दे Ang panik na. Rote. Oria. They are don't munduk. Okay. Coba deh. Taruh, puja.
Happy New Year lah. Happy New Year. Itu जों दिनैहाय जोङो पिकनिक जानो फैदोंमोन आइपवालियावहाय बहुत मानसिफोर दङ दा जोङो मोनाबिलियावसो थांनो ओंखारबायदों जों इमानखिनि आर्टिस्टनि मानसिफोर दङ ना फिल्म आर्टिस्ट सपन दं रक दं आरो ओमफ्राय मा होनो पेले दङ प्रदीप दङ गासिबो जों आरो जों पिकनिक जाफैदोंमोन बे जों आर्टिस्टफोर गोजा आरोखि दा जों मोनाबाय थांनो ओंखारबाय 4:30 बाजिबाय दा बे आरो नेक्स्ट टाइम एगेन्स वी वान्ट टु मिट एगेन्स ना जों लानो नागिरदों आरो ना मानसिफोरखौ देखायसै ना Dad lansai. Dorofai, fide. Pilih asing. जों बादि माबा Brahma जोंनि मुंबईआव वेलकाम जाबाय Dauro and rock. Happy New Year Expo फैबाय ना एसे एक्सप'आव ओरैथिंजाय गस्ला दखान दं खबरबो दं साफा केरा बिहिरानो जाला रल जानोसै बेरायगासिनो बै माल माथा फाननायाव